आगुनि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा एबा राज्यो सभानि एमपि प्रमद बर'नि नखराव बैसागु बोथोरनि रंजा बाजा थासारि। बैसागु बोथोरनि देंखो खाम जथा सेरजा सिफुं गंगोना बायदिनि मिलौदो देंखोजों गोमसारदों आगुनि बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो राज्यो सभानि एमपि प्रमद बर'नि नखराव। रंजालि बैसागुखौ बरायनायजों गासै हारि माहारिनि मोसाखावरि बिथांमोनहा लोब लोब ओंखारबोनानै तामुलपुर जिल्लानि सौरागुरि गामियाव प्रमद बर'नि नखराव गाजा गोमजायै गोसो होसारनानै मोसाफैदों। तामुलपुर जिल्लायाव थानाय मोन 100निबो बांसिन मोसाखावरि हान्जाफोरा दिनै प्रमद बर'नि नखराव बेबायदियै रंजा बाजायै मोसायो। गोबां हान्जा हान्जा मोसाखावरि बिथांमोननि गेजेराव थानानै प्रमद बर' बिथांखौबो आखाइ खबै खबै मेथाइ रोजाबनायजों ग्रोम ग्रोम मोसानायखौ नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसेनो गासै आसाम आरो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुं माहारिफोरनो रंजालि बैसागु बोथोरनि गोथार आरो गाहाम हामलायथिखौ बावहरो प्रमद बर'आ। बेजों लोगोसेनो प्रमद बर'नि अनसुलि बिसि पारुल भराली बर'खौबो बर'नि गाननाय जोमनायजों रंजालि बैसागुनि समाव गोसो होसारनानै मोसानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बैसागुनि रंजानानै गोजोननाय फोरमायो पारुल भराली बर'आ। दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन। बै समाव मिरुयैनो बा जिल्ला बा दख'राफोरजों बैसागो फोरबो फालिनायाव बाहागो लायोमोन। जिथिया फरायसा आफादनिफ्राय ओंखारबाय जोङो सौरागुरि गामियाव बैसागो फालिनाय हाबाफारिफोरखौ लाबोदों आरो बोसोरब्रै देग्लायजों जोङो बेवहाय फालिगासिनो दङ आरो देग्लाय तामुलपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय बैसागो मोसाग्रा बिहु मोसाग्रा गुबुन गुबुन हारिनि जि बैसागो फालिग्रा हान्जाफ्रा फैना बाहागो लाफैदों। आं बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावहरदों। गुबैयै जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो आंनि बैसोआव देरसिन आंनि मादैमोन आदैमोन आयंमोन आंनि बिमा बैसोनि बिफा बैसोनि गासैनोबो रंजालि बैसागोनि खुलुमनाय आङो बावहरदों। लोगोसे आंनि समान बैसोनि आरो आंनि उन्दैफोरनो आंनि गोसो गोरबोनि अननाय रंजालि बैसागोनि आं बावहरदों। अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों जे गोदान बोसोराव जोंनि माहारिनि साफ्रोमबो सोद्रोमाया आलो गोजोनै संसार जानो हायो, बयबो आलो गोजोनै सोलिनो हायो, बेनि थाखाय आर'ज गाबदों। प्रत्येक বছৰে আমি এই বহাগ বিহুৰ শুভক্ষণত সকলোকে আমি তামোলপুৰৰ যিখিনি দল সংগঠন আছে বা কালচাৰেল লগত জড়িত সকলোকে আমি নিমন্ত্ৰণ জনাওঁ আৰু প্ৰত্যেক বছৰে আমি এনেদৰে বিহু উদযাপন কৰোঁ। কিন্তু এইবাৰ যিহেতু ছাৰৰ ৰাজ্যসভাৰ আছিল শপত গ্ৰহণ, সেইকাৰণে 1 তাৰিখে নোৱাৰিলোঁ আমি। আজি সেইকাৰণে অকণমান লেটকৈ হ'লেও যিহেতু আমি বছৰৰ পৰম্পৰা দৰে গতিকে এইবাৰো উদযাপন কৰিছোঁ আৰু সকলো সমগ্ৰ অসমবাসী বিটিআৰৰ লগতে অসমবাসীক মোৰ ফালৰ পৰা ৰঙালী বিহুত শুভেচ্ছা যাচিছোঁ। ইয়াত মানুহ আপোনালোকে দেখা পালে গমেই পাব, এই সকলোবিলাকক সুধিলে গম পাব উৎসাহটো কেনে। আৰু বিহু বুলি ক'লে সকলোৰে মন একেবাৰে আনন্দতে ভৰা না, আমি নাচি বাগি চবেই ভাল পাওঁ। গতিকে সদায় দুখ চিন্তাত থাকে মানুহবিলাকে, এটা সময় থাকে সেই সময়টোত সকলোৱে উদযাপন কৰিব লাগে, সেয়ে কামনা কৰোঁ। বহুত আছে, গন্তি কৰা নাই, যিমান আমাৰ